हेलो गाइसमोन, नोंथांमोनखौ आंनि बे जायखिजाया ब्लगाव फिन खनसेबाव बरायहरनाय थालायबाय। आङो दा दोंफैनि दुब्लिथिं आरोना। दुब्लिथिं मानो फैदों नोंथांमोनाथ' मिथिखायो। आं मानि भिडिअ लाबोयो। आं दिनै सेनखौनो सानो फैलायबाय आरोना। बोथोरा वाव, जायगाया मोनाहांबाय आरोना। बिदि माइ गायजुखांबाय। बिथिं आरो बिदिनो सप्तासेसो लाबावगोन। वाव, नोंथांमोना नायलांबाय था। आं दिनै सेन सानायखौनो भिडिअ लानानै फैबाय। नोंथांमोनखौ मोजां मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दे बिदिब्ला नायलांबाय थादो आरोना। स' लोगोफोर, आं दा नै जायगायाव मोनफैबाय। आं दा नांबाबो नाङाबाबो बेयावनो साना गालांसै आरोना। नोंथांमोना नायलांबाय था। बेयावनो जायगाया बेयावनो आरोना। बेयाव लाखिनोसै गंसे सानसे। जायगाखौ नायग्रोनि र'। बेयावनो सानो नागिरदों आरो आंना। बेयाव मोनसे सानसे केमेरा हमग्राथ' गैया, आं साग्रोनोसै आरोना। बिदिब्ला दा साखांबाथाय नोंथांमोननो देखायनोसै। लेट्स गो। थ' लोगोफोर, बेयाव मोनसे साखांबाय आरोना। खुसिया नांबा हामगौलै, खुसिया नांबा। मोजाङै नांखादों आरोना। दा आं बैयाव मोनसे सायलायनोसै। लोगोफोर, बेयाव सागोन आरोना गंसेखौ। बेयावनो सानसे। बिथिंजाय सेन दं। बेयाव सागोन आरो गंसेखौना। थ' लोगोफोरनियाव मोनसे साबाय आरोना नै। गाबोन फुङाव नायफिनसै बिदिब्ला थांबाय थानोसै, मोनाबायबो नै। थ' लोगोफोर, सानानै फैखांबाय आरो आंना। गाबोन फुङाव सोरांबा नोंथांमोना नुगोन नाया बेसे बुरजा नाङो, खुसिया नाङो ना नाङा। थ' लेट्स गो। नेक्स्ट मर्निं। The next day. गुड मर्निं लोगोफोर, आं दा नै फैलायबाय सेन नायनो आरोना। दा फुरा फुं। दासो सिखारना मोखां सुवाखै आरोना। सिखारनानै डाइरेक्ट फैखाबाय सेन नायनो। नोंथांमोना नायलांबाय था, बेसे मोनो, बेसे नाङो, ना नांदो ना नाङाखै। आं दा नै साइकेल सालायगासिनो थांगासिनो। दसे उनाव लोगो मोनगोन। थांगासिनो नै। एकदमबारे फुं आरोना, 4टा। गोजांदो। थ' लोगोफोर, जायगायाव मोनफैबाय नै। सेनखौ नायनोसै आं। आयु, जायगायाबो। नोंथांमोना दसे उनावनो रिजाल्टखौ मोनसिगोन। नाया नांदो ना नाङाखै, नांमारदो ना नांमाराखै। नै बेयावनो दङ सेना। सेन बोखांनायखौथ' खिन्थानो हानाय नंला आं। दसे उनावनो खिन्थानोसै आरो ने। दसे थाथ'दो नोंथांमोना। दे बिदिब्ला। थ' लोगोफोर, दुखुनांथाव बाथ्रा, नायानो मासेबो नाङाखै आरोना। माथ्र' नाथुना मासेल' नांदों नै। नाथुना मासेल'। दुखुनांथाव बाथ्रा, बे गंसे सेनाव नायानो मासेबो नाङाखै। दा आं बे गंसे सेनखौ नायलायनोसैलाय। दुखुनांथाव बाथ्रा जाबायलै। रायजोफोर, सेस बेरेफुंजानि धका। मा जागोन, नायानो गैला नामा जोंनिथिंजाय। दा आं बिदिब्ला बे गंसेखौ नायनोसै। बेयाव नाङो ना नाङा, ना बेबो धकासो होयो ना मायो। नोंथांमोना नेबायल' था नायनो। थांगासिनो र' नायनो। बेयावनो आरोना, बैनो बेयाव। नायलायबाय था। फुङाव उथिना फैनायनि जेबो लाबानो जानाय नङा नामालाय। दोनथ'नोसै आं साइकेलखौ। नै बेयावनो। बेयावबा नांदोंना नाङाखै। नोंथांमोना बेखौ नायनो दसे नेथ'नांसिगोन। लोगोफोर, बेयाव नांदों आरोना। नोंथांमोननो देखायनोसै आं लखबनानै। मानैसोल', बारा नङा। बेखौ बेयाव दोनथ'नोसै। बेखौ खुलिना लानोसै। मानैसोल' नांदों आरोना। थैयो। खांख्राइबो नांदोंमोनलै।
गैला ओइ खांख्राइ मासे दङ माथो दे बाथोन जानो थोबाय बा जसेस्थ' आमदानि ना बोथिया नामानि खांख्राइ सेस खाबाय बिदिब्ला लोगोफोर बिदिब्ला आं न' फारसे सुरु खालामलांसै नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि ब्लगखौ आरोना भिडिअखौ मोजां मोनो गाज्रि मोनो नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आं दा नै अस्त्र'खौ खेब्बाय आरो माबाबाय आरोना थिखोबाय गारियाव दा थांसै न' फारसे सानाय मानैसो नांबाय लस जायासै थेवब्लाबो दुखुनांथाव बाथ्रा बेनो गंसेयाव नाथुला मासेल' नांनाया आंबो सानाखैमोन जे बिदि जागोन होननानै नांगोन होननानै सानदोंमोन नाथाय मा खालामनो आरोना सानदोंमोन आंलाय खुसिया माब्रैसो नांगोनदां मायबासो जाबाय बोथोराबो मोजां अखा फ्रि बेसे सुदेम बार बारदों आयु अननानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा थुना होदो गोजायाव आरो लोगोसे गिल्टिंबो खामफा बावगारनाङा आरो दै गिल्टिंबो खाम आरो बिदिनो लेवरा खिनायावबो हो ओरै खिनायावबो हो बास जसेस्थ' थोजासे बेनो आरोना मा होनबावनो बारा एसां बुंनायनि एक्सप्रेसबो गैया लोगोफोर दा आंनि जाहाथे थांबाय थानोसै दायो दसे माबा माबि लुखु लाखा खालामनायफोराव दसे देखायलायनोसै आरोना दे बिदिब्ला दोनथ'नोसै लोगोफोर आं नै बोरमा लाना फैलायबाय नैया बोरमा दर'नो फैलायबाय आरोना आरो बेखौनो बोरमा दर'लायनोसै आरोना बेखौनो दसे नोंथांमोननो देखायलायबाय बेयावनो होनोसै आरोना बोरमाखौ दायो दोस्लायना होलायगोन नैबे मासे आरो बे मासे बिमा जासिगोन आरोना फुलिहांदो लोगोफोर बोरमाखौ आं बेयावनो होबाय नै बे मासे बै मानै थ' नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्टफोराव खोन्थाहर आंबो नै बोरमानि माबा खालामनो नागिरदों आरोना नाजाहांदो सानहांदो जागोन ना जाया उनाव नुलांबाय थासिगोन जाबा जाबाय जायाबाथ' गैला नुलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था बोरमाया नै मासे बे मासे बेखौनो आरोना बिदिब्ला भिडिअ'आ बेखिनियावनो आरोना दे बिदिब्ला 2 hours later हेलौ लोगोफोर नै आं दा दुब्लिथिं फैलायबाय मोनसे जाहोननि थाखाय बे जाहोनानो जाहैबाय आं ना सारनो नागिरदों जिया नै वाव दङ बेयावनो आरोना सिगांनिफ्राय सारबोनोसै नोंथांमोना गोसो गोथारै नायलांबाय था आंनि आवगायगासिनो जे आरो नानि आदार नाखौ बेजोंनो लफायनानै सारनाय जागोन नोंथांमोना मोना नायलांबाय था ट'ड भिडिअ डाइरेक्ट एक्सनाव आं ना सारनो थाखाय नैखौ बाहायदों नै बेनो जाबाय नानि आदार ओंखाम संनानै माबाना लाबोनाय आरोना आं बेखौ दा दैयाव होना दोनगोन नानो थाखाय ओरै फै खाथियाव बेयावनो होगोन आरो आंना
Oh, bayok ada. To nोंथांमोनाबो मालाबाफोर सानोबा नानि आदार होना सारनो हागोन आरो नाया गोगोम नांखायो फै थाब फै मोनाबाय बहुत गोजानाव होनांगौ गोनां जायो आरो ना मानो होनबा नांथारग्रा जायगा मोजां गैया नांथारनो जेंसि जेंला दङ ओंखायनो गोजान जायगा मोजाङावसो होनांगौ गोनां जायो आरो ना बेयाव मोनसे होनायसैलाय बेयाव मोनसे होबाय आरो बैयाव मोनसे होनोसै दिनै फार्स्ट टाइम जे सारनाय भिडिअ लाबोदो आरो ना नोंथांमोना हामा मोननाङा नानिल' भिडिअ होबाय थायो होननानै मानो होनबा जेया गोदान नालाय ओंखायनो आं माबायदि जायो एसे नायनायदो आरो टेस्ट नङाबा जेखौ बुजायनांगौ गोनां गोबाव लायोना ओंखायनो थ' लोगोफोर बेयाव मोनसे होनोसै आङो बेखिनिया लास्ट आरो ना बेथिं सारलांबाय थागोन आदारखौ आं बेयाव दोनथ'नोसै दानाबा जे सानसे लेट्स गो हा आदार होबालाय मासे माने फैयो हा ओइ दुइ एकटा तो मारो हाँ दिखेगा क्या देखना है रे मछली कैमरामैन नोंनिया इयाव साननांगौमोन आदारा बे बोहैलांबायना नङा बेयावनो दोङो बोहैलाङा माबा नङा माबा इनि ओंखाम ओइ मा दों नांथावना गैया ओइ नांथाबाय हो गया रे मानैसो oh nayang bisa सेना है ज़्यादा नहीं बारा नहीं रे सेना है मछली kita नैबेबायदि जानांगौ नैबेबायदि जेया गोदान ओंखायनो बुजायनो फैदो इखो ये आयरन मैन वाओ दो आया रे आयरन मैन वाओ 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 आयरन मैन दो आया है फैदो मानैसो ओरै थांदोना ओरै फैदो ओरै फैदो नों बे गुन्दिखौ होनानै सारद' बेथ' मुंखौ जाबोबाय थादों मा बुस्थु जादों खन्द' ओरैबा भिटामिन आं नानोबो भिटामिन होना सारो ओरैनो सारा नानोबो नंगौना नङा रायजोफोर नांला बेखौ मागो तुरुला आयता सिनाखि रे
भाई साहब ओ भाई एनाकोंडा दिस इज एनाकोंडा एनाकोंडा नोंथांमोन आं आदारखौ बेयावनो जागायना होनोसै लास्ट फिनिशिं आरोना खान्था सान्था माबाजोबसै थ' लोगोफोर बेयाव सारनानै लास्ट आरोना नोंथांमोना मोजां मोनदोंबा मा खालामनांगौ बेखौथ' मिथिखायो नङा होमबा आं बेखौनो लास्ट खालामबाय अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो बिदिब्ला बाय बाय नमस्ते गोइं